गतिके जों थाबैनो जानायखौ लुगैयो गतिके नोंथांमोनाबो बयबो रायजोफोराबो जाहाथे मदद होलायो बेखौ थाबैनो हेल' रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ नोंसोरखौ गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय दिनैनि भिडिअ जादों दिनै 22 खालार दिनै मेनि 22 खालार खालि जोंनि बे मुम्बाइ ससाइटियाव बैसागो फांसन जादों एबा जागासिनो दं जों थांनो ओंखारदों एसे दुगैखाबायबो दुगैखानानै जोङो दा लोगो सासे ओंखारगासिनो बेखौबो लोगो लानानै जों सानैबो थांगासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो आंनि बे गोदान इउटिउब चेनेलाव गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय गासैबो सापर्ट खालामगोन होनना मिजिं थिनाय थाबाय गासैखौबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौबो फार्स्ट भिडिअ होननानै गासैबो सापर्ट खालामगोन होनना आं मिजिं थिबाय गासैखौबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बैसागो फांसन जादों मुम्बाइ ससाइटि थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ सुरु खालामनोसै जोंहा चिप्स लानाय दङ फांसनाव आलासिफोरखौ जाहोनो जोंनिया अरे चिप्स भाई ये हमारा सेठ जी है दुकान का मालिक सबसे सुपर ऊपर दुपर वाला ये मुंडाम ये सेकंड सेट है अभी हमको चिप्स चाहिए आलूवा चिप्स चिप्स ले लिया है गाइस चिप्स ले लिया 400 कितना हुआ जों चिप्स लाबाय गासैबो चिप्स लाबाय बैसागो फांसननि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गासैबो आंबो एक पेकेट लानोसै आंबो मोनसे पेकेट लानोसै गाइस नैबे लाबाय आंबो थ'दो बिदिब्ला फांसनाव फाइनेलि गाइस जों मोनफैबाय हटेलाव थांगासिनो दा भितराव थांगासिनो हटेला नैलाय बेनो जों थांगासिनो दा हटेलनि सिङाव गासैबो बाहेरावथ' रावखौ नुनाय जायाखै बिथिं नायनो हागोन भितराव थांनोसै माबायदि सोलिगासिनो गाइस भितराव थांगासिनो जों दा नै बे बिल्डिंआवनो बेनि नामा जाबाय टनिस हटेल बेखौ नों नुनो हागोन गासैबो जों दा भितराव थांगासिनो गाइस सानै लोगो मोनबाय जों सानै आइसा दै मोजां दै Mana boleh asih, manu mana bidurut? Biarnya bidurau zagasino zagan mana, sudah tanggasino dosinau. Ese masalah yang mereka naik beda, baik kumsi jalan lain ese power kum zade legeber. Bar jubli boro masa ini mata, naik. Masa mana? Asal? Deh. Enggak, ada, kedur. Micinga matlah बैसागो आगोल जफायदों नैबे जना दोङो लोंगासिनो आरो नै उथिं नायनो हागोन गासैबो जागासिनो दङ लोगोफोरा द्राम जागासिनो रायज्लायगासिनो माथो सुकुमेन एसे रेस्ट लादों जानाय लोंनायनि रेस्ट जिरायगासिनो गासिबो बिनि थाखायबो नांगौ बिनिफ्राय मा जाखो बेयाव सिनेमा
industry गासै बेयाव कालचारेल सेन्टार केलकातायाव बिसोरो बैसागोखौ फालियालासेनो जोंनि बम्बाइआवबो फालिनो हागौमोन जोंनो बुंना फैदोंमोन खिन्थु बम्बाइआव लायासै बिसोर दा बेखायनो जोङो दा बुंहरनो नागिरदों आरो जे बम्बाइआव मानो बड'लेण्ड हाउस नांगौ बे बाथ्राखौ निउसाव होगोन आरो निउस रिपर्टारफोरा जों बुंनायखौनो निउसाव होगोन आरो आसामिस निउसानो जाथों बर' निउसानो होगोन नोंथांमोना बुं मा दरकार बम्बाइ बे फालिनानै जों ज' जालायो मानो होनबा माखासे जायगायाव गोबां जायगायाव माने मा होनो बेयावथ' गिदिर जायगा नालाय माखासे बर' मानसि दङ ज' जालायनाया दिगदार जायो थ' बेखायनो जोङो मागो बैसागोआवल' लोगो मोनलायो आरो लोगो मोनलायनानै जोङो एसे फुरथि खालामो जों गावनो मोसालायो गावनो फुरथि लायो थ' बिनिफ्राय जोंहा मा प्रब्लेम जायो बम्बाइआव जों एसेबां गोजाननिफ्राय फैदों बम्बाइआव थाफैयो जोङो बम्बाइआव जोंहा जथेस्थ' प्रब्लेम दङ जेरै जोंहा स्टुडेन्टफोरा फरायनो फैबा थानो जायगा गैया हटेलाव थानांगौ जायो खरसा बिराद बारा बेहा बम्बाइआव स्टुडेन्टनि प्रब्लेम बिनि उनाव माखासे बेमारि फैयो ट्रिटमेन्टनि थाखाय थ' ट्रिटमेन्टफोराव बे लं ट्रिटमेन्टनि थाखाय हटेलाव थानानै खालामनो हाया प्लास माखासे इन्टारभिउ होनो फैयो सोरबा साख्रियाव फैयो बिथांमोनाबो हटेलाव थानांगौ जायो थ' बेखायनो जों लुगैयो मा बम्बाइआव मोनसे बड'लेण्ड हाउस जानांगौ बड'लेण्ड हाउस माने मेघालया नागालेण्ड मणिपुर आसाम गासै स्टेटआनो दङ आरो जोंहाबो बड'लेण्ड हाउसआ दिल्लीयावबो दङ दिल्लीयाव दङ गंगै दङ चेन्नाइआव दङ बेंगालराव दङ कलकातायाव दङ जेरावबो दङ थ' जोंबो लुगैयो बम्बाइआवबो जाथों मानो जाथों होनबा बम्बाइआव फैनानै जाहाथे जोंनि मानसिफोरा बारा प्रब्लेम जाया सोरबा जुदि बेमारि नायनो फैदों बेयाव थागोन बेयावनो सुबिदा मोनगोन सोरबा जुदि सिनेमा दिन्थिनो फैयोबा माबा शुटिं खालामनो फैयोबा कालचारेल एक्सन खालामनो फैयोबा बड'लेण्ड हाउसआव खालामगोन बड'लेण्ड हाउस थानायमोनब्ला दिनै जों बड'लेण्ड हाउसआवनो बैसागो फालिगोन जेरै मेघालया गावसोरनो फालियो आसामिसा आसामिस फालियो केरेलायाव फालियो खिन्थु जोंहा जायगा गैया थ' बेखायनो जों सानो बम्बाइआवबो जानांगौ बे जोंनि आगोलनिफ्राय डिमान्ड जों 10 बोसोरनिफ्रायनो बुंगासिनो दङ जों हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमना फैदोंमोन दा प्रमदखौबो लोगो हमना फैदों बिश्वजित दैमारिखौबो लोगो हमदों दासो जोङो फेब्रुवारियाव चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो थांदोंमोन मोनासै खिन्थु जोङो लाइजाम होना फैदों गतिके थाबैनो जानांगौ जोंनि डिमान्डआ बेनो बड'लेण्ड हाउस जानांगौ बेयाव बयबो सुबिदा मोननांगौ दिल्लीयावबो मोननांगौ जेरावबो जाथों बम्बाइआवबो जाहाथे जोंनि खामानि मावग्रा मानसिफोराबो आलाय सिलाय जायो लकडाउनाव जेरै आलाय सिलाय जादोंमोन जोंहा बड'लेण्ड हाउसआव थानायमोनबा जोंनि बड'लेण्ड हाउसआवनो मानसिफोरखौ दोननानै जों माइरंबो राननो हागौमोन खिन्थु जों राननो हायासै माने जोंबो ओंखारनो हायासै आसाम भबननिफ्राय रानदों मेघालयनिफ्राय रानदों केरेलानिफ्राय रानदों बेहा जोंहा मोनसे प्रब्लेम जादों आरो जेरै चेन्नाइफोरा मा जादों चेन्नाइ बड'लेण्ड हाउस दानाय बिथांमोनाव थानानै बिथांमोना माखासे सुबिदा मोनदोंमोन आरो थ' जोंबो थाबैनो सानो बम्बाइआवबो मोनसे बड'लेण्ड हाउस जानांगौ गतिके नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयैजों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैजों जों बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि लिडारफोरा जाहाथे खेबसे सानना नायो आरो बे माने जोंनि बिटिआर रेकर्ड थार्ड बिटिआर रेकर्डआव एनेक्सार 4आव बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआबो दङ गतिके जों थाबैनो जानायखौ लुगैयो गतिके नोंथांमोनाबो बयबो रायजोफोराबो जाहाथे मदद होलायो बेखौ थाबैनो लिडारफोरनिसिम लाना थांनांगौ बे मुन्दाखौ जोंथ' होबाय थायो जों मिडियायावबो होबाय थायो लिरबायबो थायो गतिके नोंथांमोना एसे मदद होलायबा मोजां जागोन थेंक इउ बेसेबांबारबो फैयो माने जों मोजां मोनो आरो बयबो लोगो मोनो खारन जोंथ' मा नर्मेलि डे टु डे लाइफआव मा अफिसनि खामानि मावबाय न'आव फैबाय आरो बेबादिनो बोसोराव बिदिनो खनसे खननै जायो आरो पार्टि बेबादिनो गेट टुगेदार जायो बयखौबो लोगो मोनो मिथियो कि माने बाहाय जोंनि बर' हारिनि मानसिफोर सोर दं लोगो हमनानै मोजां मोनो न'बादि मोनो आरो माने फैनानै माने जों मोजाङैनो मोनो आरो साराबो मुम्बाइआव फैनानै बेसेबां बोसोर जाखो मुम्बाइआव 11 बोसोर जाबाय आरो दा आवगाय फरायनो फैदोंमोन फरायनायनि उनाव साख्रि मावबाय बाहायनो दा बाहायनो दं आरो गासै फेमिलि बेयावनो थायो आंजों आंनि वाइफ मिसेस बाहायनो थायो जों सानैबो बाहायनो दं थ' दिनै मोनसे खावलायनाय सारनिसिम थ' दिनै मुम्बाइआवनो गोबां बर'फोरखौ लोगो मोनदों जानांगौ सारा बे समाव दिनै मुम्बाइआव मोनसे गेस्ट हाउस थाखाय मोनसे गोनांथि जाना फैदों बे समाव सारा मा बुंगोन गेस्ट हाउस बाहाय थानांगौ खारन से जायगायावनो माने बेसेबांखि गिदिर गिदिर सिटि दं बाहाय से जायगायाव दं दिल्लीयाव दं केलकातायाव दं जेनेबा सारा होनदोंमोन चेन्नाइआव दं बेंगालराव दं मुम्बाइआवबो जानांगौ खारन मुम्बाइआव मेरला इन्जिनियारिं कलेज दं
गिदिर गिदिर हस्पिटाल दं जोंनि आसामनिफ्राय बर' हारिनि मानसिफोर फैयो बाहाय ट्रिटमेन्टनि थाखाय नङाबा फरायनो थाखाय एडमिसन लानो थाखाय नङाबा साख्रिनि थाखायबो फैयो दसे थानो थाखायबो जायगा नांगौ खारन हटेलफ्राथ' बिराद दामि बयबो एफर्ड बानायनो हाया नांगौ आरो जोंनो माने नांगौ आरो जोंबो खावलायगासिनो दं बोसोर एभ्रि इयार खावलायबाय थायो हले दासिमबो माने एड्रेस बानायाखै आरो हले बे आंनिबा बे मोजां टाइम दा माने बेखौ माने एड्रेस बानायनांसिगौ आरो जोंनि बर'नि मिनिस्टार हक ना आसामनि मिनिस्टार हक सोरबा नङा सोरबा एड्रेस बानायनानै बाहाय माने आवगायनांसिगौ आरो बेखौ आं होनो आरो साबायखर थाबाय सारनिसिम मेडामा दिनै बैसागु फोरबो फालिदों मुम्बाइ बर' ससाइटियावथ' मा बुंनो सानो दिनै माबायदि मोनदों मोजां मोनदों आं फैनानै बयखौबो मिन्थिबाय बेसेबां मानसि बर'फोर दं ज' फैनानै मिन्थिलायबाय बेसेबां जन दं बर'फ्रा आंबो गोदानसो बेहाय मिन्थिदों आरो खयजन मानसिफोर दं एसे मिन्थिलायबा मोजां जायो ज' थानांगौ जायो आलदा जायगायाव बयबो बिदि सोरबाफोर माबा मोनसे उसुबिदा जादोंबा माबा मोनसे नांगौ जादोंबा बयबो फन नाम्बारफोरथ' दा मोनजोबखासिगोन ज'नो दा एसे ज' थायोबा मोजां आरो आलदा जायगायाव लोमजानाय साजानायाव एसे मोजां जायो ज' साबायखर थाबाय मेडाम थेंक इउ आंथ' हाउस वाइफसो जेबो मावा बाहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बारा ओंखारामोन आङो फैफेरलाबाय आरो फैफेरा बिदिनो बैसागु प्रग्राम खालामबाबो फैफेरनाय जाया बर'फोरखौ बिदि दं होननानै बाराबो मिथियामोन आरो ओमफ्राय मोजां मोनदों आरो ओमफ्राय जिखुनु जाया बड'लेण्ड हाउसखौ नांथारगौ आरो बङाइयाव दिल्लीयाव जेरै मोननै गाहाम दङ बुंदोंमानिया नांथारगौ आरो बङाइयाव दा हास्थायो जों बर' फिसा जानानै बड'लेण्ड हाउसखौ नांथारगौ बेखिनिखौ बुंनानै साबायखर थाबाय आङो लिभारसिम थ' फंबाया दिनै बेयाव बैसागु फोरबो फालिदों बा बिदाय फोरबो थ' बेयाव माबायदि मोनो फैनानै बाहागो मोजां मोनदों नोंथांमोना साबेसे फैदों बेयाव जों गासै जोंनि लोगोफोरा फैजोबनानै साबा सयजनसो फैदों साबायखर थाबाय फंबायनिसिम आंथ' मोजाङानो मोनदों जेनेबा मोसाबायबो खननै गाहाम मोजां होननानै मोजां मोनदों गोसोखौनो आराम मोनदों मोजाङाथ' जोंथ' दा सोलोंनायबो गैया नालाय जोंथ' मुम्बाइआव बोसोरनैयानो जानोसै माने आगोलावथ' मोसाबाय थाखायोमोन जोङो ओमफ्राय दा आरो इयाव मोसानोबो जेनेबा टाइमबो मोनाना जोङो मोसानोबो दा ओरैनो खामानियाव बेस्थ' थानाय जायो दा ओरैनो जायाबाबो ओरैनो एसे मोसाबाय बैसागुनि नामै मुम्बाइआव थानाय हिसाबै जागोन बिदिब्ला साबायखर थाबाय दे थेंक इउ जोबथारनायाव लोगोफोर गासिबो रंजाबाय सार मेडाम मोनाबो गासिबो रंजाबाय बैसागु बिदायनि थाखाय गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि गेजेरजों खुलुमहरनाय जाबाय गोजोन्थों।